এমনি সামনের থেকে স্যার এদিকে একটু দেখতেন স্যার আপনার নাयै যে সানমাহিকে খাইनायनि बागै बरक नायनाय ताई बरक आं हायार अथरिटि न बरक कागज रखनाय এবং যে जों सामानि हायके न बरक चेष्टा खालामनाय खायनायनि बागै चिनि सामानि गामहाय जे नगर पन्चायत खायदे चिनि कुन आपत्ति करे तामुखे एडीसी एरियानि हानो खागै तुबुय जेनेरेल फ्लायै नगर पन्चायत फ्लाइमांला आबुं गचिन आपत्ति ओंका ताबुं जे तामनाय जोंगर मेनसन खायका आबो जे तामनाय एडीसी नि जाता रुल्स नो ब्रेक खायै एडीसी एरिया नि हानो जे तामनाय जेनेरेल तो आबुं का माने एकदम कन्स्टिट्यूशननि बिरोधी एवं आबो बेआइनि गाउन लगेना आरो एग्जांपल जोंनुका ताबुं रनसिदि तुइसाक माकानि ताई बरकुबारी आबुंखा 1 नम्बर वार्ड आमतली एडीसी विलेज ने गारोनि बिसङाव जे बैसागमाक नि पान्थर आप तो नि तामनाय जे तय ताई आ जागाव जे तामनाय ते कासे पारा आकसारो किहा पखा ओंका आ पान्थर सह खलायै आयं वाचुन तक्तरुमा आ तक्तरुमा खलायै पाथालिया गाट आ पाथालिया गाट लाइबो आयं टीएसआर केम बा डन बस्को आबो हाया हारिनि मानो आबोनो हांगा तामुनि रकाबर पाथाली होनाय किन्तु ओ डिस्ट्रिक्ट ओ बिस्राम गंज एरिया ओ पाथाली होनाय कुनो जागा गलै आबो हांगा कायसे बरमनो बुसिनानि बागै बान्दिनानि बागै सिया खलायनानि बागै आबो कायसे बुमुं रखा पाथाली होनाय किन्तु पाथाली होनाय ओ बिस्राम गंज एरिया बा आमतली एडीसी विलेज कुनो करे हांगा आबोतै खलाय फायै ताबो रनसिदे जे कयरमुरानि तला ताबो सोनामुरा उदयपुर थांमाने याग्रा गलाबखा खेताव आबुंखा समस्त किछु एडीसी नि खेताव आबुनो विभाग तो इनक्लुड खायै यां टीएसआर केम बैरागी मुरा आबुतै खलाय फायै ताबो रनसिदे नि तक्सापारा समने आबुतै खलाय मास्टार का पारानि कायसा पाट इनक्लुडिं चिनि लेंलामा हाति आबु सह खलायै यां दशरथ पल्ली तै राजकुमार पारा जेटा विवेकानंद पल्ली हनै हिमानि आबो हाइके खाय नरजलातै खलाय मयां तै हाइके खपखाय गावनि बागै आ जागा प्राय 500 कानि मतङै मानो एडीसी ने हा ओंका आबो कुनो जागाव किन्तु नियम दङ नों जदि साबाके तलांनानके एडीसी विलेज आरो विलेज काउन्सिल नों मिटिं मा खायनाय ग्राम सभा मा खायनाय पन्चायत आबाके सालायैसे आरो जदिसे पाब्लिक रक जदिसे सन्मतं हांकांकांकाय आफरो एडीसी ओ प्लानि मान हयबा नगर पन्चायत तलांमान किन्तु मा खबय कोनो किछु आबो हाइके जानो गया ओइ जे प्रपोजाल लेखा आबो समस्त बेआइनि हाइके गाबोन बागै जों नायो शान्ति सम्प्रीति उन्नयन हियाबा अबहाय सामुंता खायदों जे जागाव आ जागाव तामनाय कायसा दफा कमरनाय जात एवं आ दफा न सोलोंनानै आबहाय पलिसिता खायदों प्रशासन गाबोन बागै प्रशासने जे कयेकजन बा आबहाय कतिपय दङ हाइसे बरं आं सतर्क रायनानै मोसङो एवं चिनि अरो अ कपि तो जों गभर्नर होनाय ताबुक थाङै चीफ मिनिस्टार होनाय आगि रोखा जों आरबान सेक्रेटारि गवर्नर ताई चीफ मिनिस्टार डायरेक्टर आरबान ताई डीएम ताई एडीसी सीईओ डेपुटी सीईओ एडमिनिस्ट्रेशन एंड एलआरएस साजोंग बबा यांकक साइपायो जे आ जे एडीसी एरिया इमिडिएटली ब फैक्स फ्लाइंग याकेबा खानानि बिसिङाव ब चिठी रहरतन चिनि बुदुलिया ने रांकल बबा यांकक सालायका आं ताबो थाइनै बबा यांकक सालायफिनाय अबंखा चिनि तिनि आपत्ति बा ऑब्जेक्शन माने मेमोरेंडामनि जेटा विषय बस्तु हामबाय।